फैनाया नै अखा सिजाबाय अखा हाबाय अखा लोगो मोनबाय माइब्रा हाजोआ दाबो एसे दङ माइब्रा हाजो भैरबकुन्दनि भिउ हाजो लामा ओरैबायदि मिथिंगाजों बुंफबनाय ग्रीन लामायानो गैला हा लेन्डस्लाइड जाबाय बेयो जादों भैरबकुन्दनि भिउ नोंथांमोना नुगासिनो बिराद मोजां दायो भिउआ बिराद समायना दैयाबो स्राय स्राय बोहैलांगासिनो आरो गोजौ थाहैबाय हाजो भुटाननि हाजो नै बेबायदि आरो गाहायाव जों ओंख्लायबोबाय दैनि खाथियाव फैबाय बेबायदि दैमाया ओमफ्राय ओरैजाय गोजौजों थाहैबाय हाजो दै जिं जिं थाबायगासिनो नै लोगोफोर जों ओरै एसे सिगाङावहाय फैदों लोगोफोर भैरबकुन्दनि मेन पिकनिक स्पटनि एसे सिगाङाव खर'आव फैदों बरिया भिउआ बिराद मोजां दै भिउआबो बिराद मोजां गोजौथिं थाहैबाय लामाया माने गोजौजोंसोमोन ओमफ्राय दायो दाख्लैबावै अखा बिराद गिदिर हानायाव लेन्डस्लाइड जाजोब्बाय बियो ओंखायनो नैबे गाहायजों खारबाय गारिफ्रा गोजौनि लामाफ्रा गैला ब्लक जाबाय आंनि उनजोंहाय बेबायदि दै बोहैलांदों दाहारथार दैया पिकनिक जानाया एबार नै बिथिंसो मोजां जासिगोनलै लामाया जुदि मोजां ओरै हाबबोनो हायोबा सिगाङाव बिथिं लामा गैयामोन ना ओहो गाहायजों लामा गैयामोन ना सिगाङावहाय थारमाने सिगाङावहाय गोजौजोंसोमोन लामाया ओमफ्राय दायो लेन्डस्लाइड जानानै दायो नैबे लामाखौ गाहायजों खालामना होबाय बिनिखायनो जोङो दायो नैबे गाहायाव फैनानै बेबायदि भिडिअ फट' लानो हादों आरो गोजौनिफ्रायसो नाहरनांगौ गोनां जायोमोन बे भिउखौहाय नै बेबायदि आरो गोजौजोंसोमोन बिनि लामाया ओमफ्राय नै दायो गाहायजों खालामनानै लानो गोनां जाबाय खारन लेन्डस्लाइड जाजोब्बाय बिराद मोजां जाबाय आरो दायो पिकनिक स्पटनि थाखाय खोब मोजां जाबाय नै अमा खोमा नाय जानोसै लोगोफोर नै थांबाय खोमायाबो 150 ओमफ्राय नैबे बेदराबो 150 नै हांगासिनो खोमाखौबो हांबाय आरो बेदरखौबो हांबाय आरो जानोसै आरो हांगासिनो दंथार नै लोगोफोर नैबे गुजि मोनसेयावहाय 150 लायो खोमायाबो आरो बेदराबो गुजि मोनबैसेसो थाङो आदा सानसेयाव ओरैनो 10टा 12टा गुजि सानसेयाव देवबराव एसे बारा जायो आरो नै जाथारनोसै बेदर हांनाया बरिया गोजौआव मन्दिर दङ बे मन्दिरखौ नायहैनि लोगोफोर
मन्दिर दङ बिदि टेम्पोल दङ बुद्ध टेम्पोल नैथिं बेफोरबायदि आरो बुद्ध टेम्पोल दङ लोगोफोर गोजौआवहाय बेबायदि गोजौनिफ्राय बेबायदि नुयो नुथायखौ भैरबकुंडनि नुथायखौ लोगोफोर बेनो जाहैबाय भिउआ गोजौनिफ्राय बेबायदि बिथिं थाबाय हाजो आरो गेजेरजों बोहैलांबाय दैया दैमा ओमफ्राय नैबे बिथिं थाबाय दालां बेबायदि आरो गोजौनिफ्राय बेबायदि नुथायखौ नुयो लोगोफोर बे साइडथिंजाय दायो नुदों बिथिं थाहैबाय दखान आरो गोजौआव थाहैबाय हाजो बेबायदि आरो गाहायाव थांफिननोसै बेबायदि आरो भैरबकुंड नै बिथिं बेबायदि हाजो गावख्लाबनाय भिउआ बरिया जाना दं गोथांनो ओइ हाजोआ हाजो गावख्लाबनाया लोगोफोर बेफोरबायदि आरो ओइ माइब्रा हाजोआ नै ओइ फिसा नुहुरनाया बिराद मानसिफोर बेरायनो फैयो लोगोफोर जायगायाव लोगोफोर दायो नुगासिनो नोंथांमोना नै बिदि हाजो बै हाजो एसे फिसा गुगानायखौ बेखौ माइब्रा हाजो होननानै बुङो बेयो सिगाङावहाय एसे गिदिरमोन खिन्थु नैबे थांनाय दैबानाजों एसे गुगानानै दायो एसे फिसा जानानै थाबाय हाजोआ थेवबाबो दङ आरो बायजोबलाङाखै माइब्रा हाजो होननानै बुङो बिनि नामखौ ओमफ्राय बिथिं थाबाय हाजो एसेबा गिदिर गुगानाय नैबे बिदि आरो ओमफ्राय बिथिं थाबाय दै बोहैबोदों स्राय दै बोहैबोदों नै बिथिं बिदि आरो बोहैलांबाय बरिया जायगा सान हाबहांबाय लोगोफोर बेफोरबायदि नुदों